खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। कानाडा हादोराव भारतारि हरदीप सिंहखौ बुथारनाय जाथाया दासान्दि कानाडा आरो भारत हादरनि गेजेराव सिं नायनो हालायै थासारि सोमजिगासिनो दं। बेनिखायनो भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जाय भारतारिफोर कानाडायाव थायो बिथांमोनखौ सामोल जानो थाखाय खावलायदों आरो जायफोर कानाडायाव थांनो नागिरदों बिथांमोनखौ बादा खालामदों। बेराफारसेथिं कानाडा हादरनि गाहाय मन्त्रि जास्टिन ट्रुडो बिथाङाबो फोरमायदों दि हरदीप सिंहखौ बुथारनाया भारत हादरनि आखाइ दं आरो भारत हादरानो दायनिगिरि, नाथाय बिथांनि बुंथिनायखौ गुबुन हादोरफोरा हेफाजाब होआखै। बिथां ट्रुडोआ जाथायखौ नायबिजिरनो थाखाय गावनि हादोरनिनो साबसिन एल1 होननाय गोख्रों हानजाखौ आरो मुलुगनि बयनिख्रुइबो साबसिन 5i होननाय हानजाखौ बिथोन होदों। 5iनि ओंथिया जादों मोनबा हादोर लोगो नांनानै नायबिजिरग्रा मोनसे गोख्रों हानजा। बेफोर हादोरफोरा जादों USA, इउनाइटेड किंडम, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड आरो कानाडा। जयै 5i आरो बे हानजाया मुलुगनि साबसिन एल1 होननाय दाजेमखौ नायबिजिरनायाव बाहायदों। बे दाजेमा मुलुगनि गासैबो हादोरनिनो मबाइल फन, टेलिफन, लेपटप, इन्टारनेट, सेटेलाइट आरो बायदि बायदि गासैबो मोब्लिबनि दारै बाहायजानाय दाजेमफोरखौ संनो एबा ट्रेक खालामनो हायो। गिलु बालु बुहुमनाङैनो थांनाय 2019 मायथाइयाव जोंनि बुहुमखौ सोमखिखांहोनाय कभिड-19 थामहिनबा कर'ना भाइरासनि सोमोन्दै बयबो गोसोआव दंखायो। बे कभिड-19नि समाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो गोबाङानो गावनि असेफोरखौबो खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बे खैफोदनि समाव गोबां कभिड दावहारु, डक्टर, नार्स, पुलिस बायदि सुबुंफोरा गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानैब्लाबो गुबुननि जिउखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, खायफाया जिउ बाउसोमनोबो गोनां जादोंमोन। बेनि सायावनो दिल्ली सोरखारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनायखौ नुनो मोन्दों दिल्लीनि थागिबिफोरनि थाखाय, जाय कभिड दावहारुफोरा कभिड-19नि समाव गावनि जिउखौ बाउसोमनानैब्लाबो गुबुननि जिउखौ रैखा खालामनो थांनायाव रुंसारि जादोंमोन। बिथांमोननो अरबिन्द केजरीवाल दैदेननाय दिल्ली सोरखारा साफायाव 1 कौटि रां होनाय जासिगोन होनना केबिनेटआव थांखि लादों। लोगोसे कभिड दावहारुफोरनि नखरा जाहाथे इयुनाव जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाया। आसाम सोरखारा थगायबाय नामा? साननैसो सिगां आसाम सोरखारा आसामनि बेखार लाइमोनफोरखौ 3 लाख आरो 5 लाख रां मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियाननि दारै होगोन होननानै फोसावदोंमोन। बे फोसावनायाव बिथांमोना मेट्रिक फेलबाबो 3 लाख रां मोनगोन होनना बुंदोंमोन आरो 18 बोसोर बैसोनिफ्रायनो गासैबो एप्लाइ खालामनो हागोनखौबो बुंदोंमोन। नाथाय बेबादि बुंसेयावबो दिनै आसाम सोरखारा गोदान फोसावलाय दिहुननानै होलायबाय। बे फोसावलायाव थानाय बादिब्ला 18 बोसोर बैसोनिफ्राय नंला। नोंथाङा बे आसनिखौ मोननोब्ला 28 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि जानो नांगोन आरो ST/SC ब्लाबो 43 बोसोरसिमनि सुबुङा एप्लाइ खालामनो हागोन। आरोबाव नोंथाङा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि 5 लाख रांखौ पस्ट ग्रेजुएट खालामनाय गासै लाइमोनफोरा मोनगोन होनना सिगाङाव फोसावदोंमोन, नाथाय पस्ट ग्रेजुएट जायोब्लाबो नोंथाङा 5 लाख रांखौ मोननो हालिया। नोंथाङा 5 लाख रांखौ मोननोब्ला इन्जिनियारिं, MBBS, BDS, भेटेरिनारि, फिसारिज, एग्रिकालचार बिफानाव डिग्री थानाय जानो नांसिगोन, अब्लासो 5 लाख रांखौ मोनगोन। गुबुन बेबादि डिग्री गैयै गासैबो 2 लाख रांखौल' मोननो हासिगोन। थारैनो आसाम सोरखारनि बेबादि गोदान फोसावलाय ओंखारबाय थानाय रायजोनि गोबां लाइमोनफोरनि गोसोआव दुखु आरो गोनो गोथो जाहोनायखौ नुनो मोन्दों। बे मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान आसनिया फैगौ 24 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायगोन। जाय बिथांमोना इलिजिबोल जायो एप्लाइ खालामनो हागोन। मख'नो गोनांदि नोंथांमोना बे आसनिखौ लायोब्ला 50% सोरखारनो रांखौ फिदिंफिननो नांगोन। 5 बोसोरनि उनाव आरोबाव 50% रांखौ होनाय जागोन। नोंथांमोना मोब्लिब बिल होआखै नामा? नोंथांमोना दान 2, दान 3सो मोब्लिबनि बिलखौ होआखैब्ला APDCL एबा आसाम मोब्लिब सिबिथाय बिफाना नोंथांमोननो दुर्गा फुजानि सिगां मोनसे गिदिर अफार होदों। नोंथांमोना बे अफारखौ 30 सेप्तेम्बर खालारसिम मोननो हागोन। आसाम मोब्लिब सिबिथाय बिफाना अफार होनाय बादिब्ला नोंथांमोना 2 दान आरो 3 दानसो मोब्लिब बिल होआब्ला नोंथांमोननि बिलाव माखासे रोखोमनि फाइन एबा सुद लानाय जायो। बेफोर सुद एबा फाइनफोरखौनो आसाम मोब्लिब सिबिथाय बिफाना 30 सेप्तेम्बरनि सिगां मोब्लिब बिलखौ सुख'योब्ला रेहाय होनाय जागोन होननानै
खौरां बिजोङाव फोरमायदों। बेखायनो जाय नोंथांमोना सिगांनि बिलफोरखौ सुख'वाखै थाबैनो 30 सेप्तेम्बरनि सिगां गाव गावनि मोब्लिब मावखुलियाव खौरां लाहैदो आरो रेहाय मोननाय समावनो बिलफोरखौ होनानै लादो। मानोना बे अफारा 30 सेप्तेम्बरसिमनि थाखायल'। 30 सेप्तेम्बर बारोब्लानो नोंथांमोना फाइनखौ होनो नांगोन। बिजेपि दोलोआ बिसायख'थि समाव खोथा होनाय बादि मोनसेनि उनाव मोनसे खामानिफोरखौ मावलांगासिनो दङ। बेबादिनो आसामनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसेबाव गोजोनथाव रादाब फैलायबाय। आसाम सोरखारा थामथि खेबनि थाखाय माइक्र' फाइनान्सनि लनखौ रेहाय होसिगोन। मैयानि सानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय दिसपुराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रेहाय होनाय हाबाफारिखौ जागायो। नोंथाङा माइक्र' फाइनान्सनि माबाफोर लन लानाय दङब्ला रेहाय मोननो हासिगोन रायजो सोरखारनिफ्राय। बे थामथि खोलोबनि थाखाय बे रेहाय होनाय हाबाफारिखौ जागायबाय आसाम सोरखारा। थाबैनो नोंथांमोननि मुङाबो रेहाय मोननायनि फारिलाइयाव ओंखारसिगोन। सेथि आरो नैथि खोलोबनि माइक्र' फाइनान्स रेहाय होनाय हाबाफारियाव आसाम सोरखारा गासै 2,22,000 आइजोफोरनि लनखौ रेहाय होनाय जादोंमोन। नोंथांमोनाबो खायफा आसाम सोरखारनिफ्राय सिगां रेहायनि चेक बिलाइ मोनदोंमोन जानो हागौ। दा बेबादिनो थामथि खेबनि थाखाय रेहाय होनाय हाबाफारिया जागायबाय। सेथि आरो नैथि खोलोबाव रेहाय मोननाय 2,22,000 आइजोफोरा बे बारनिफ्राय एनअसिखौबो मोननो हासिगोन। भारत हादरनि धोनि सुबुं, कौटि कौटि रांनि बिगोमा बिथांमोना भारत हादराव थानानै रैखाथि मोननाया फेलें जादों नामा? बिथांमोना गावखौनो भारत हादराव रैखाथि गोनां मोनाखै नामा? हेन्डलेड प्राइभेट माइग्रेशननि मोनसे फोसावलाइ बादिब्ला भारत हादरनि सा 6,500,000 कौटि रांनि बिगोमा सुबुंफोरा भारतारि थागिबि नागारना गुबुन हादरनि थागिबि जानो थाखाय आर'जलाइ होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना भारतारि थागिबिखौ नागारनानै गुबुन हादरारि थागिबि जानायनि गुबै जाहोनानो जादों फालांगि बायदि बिथिङाव भारत सोरखारा टेक्स एबा मासुलखौ बांसिन लानाय। लोगोसे भारत हादरनि टेक्स लानायनि नेमखान्थियाबो गोबां जेंना गोनां खान्थि दं। बेखायनो बिथांमोना भारत हादरनि थागिबिखौ नागारनानै अस्ट्रेलिया, दुबाइ, सिंगापुर, USA, इंलेन्ड बायदि हादरनि थागिबि जानो थांगासिनो दं। मानोना बेफोर हादोरफोराव गोरलैयैनो खम टेक्स आरो टेक्स लानायनि नेमखान्थिफोराबो गोरलै जायो आरो बेफोर हादरनि थागिबि जायोब्ला भारत हादरनिख्रुइ बांसिन सुबिदाफोरखौ मोननो हायो। बेफोरनि थाखायनो भारतनि रोजा रोजा कौटि कौटि रांनि सा 6,500 फालांगियारिफोरा भारत हादरनि थागिबिखौ नागारनो थाखाय आर'जलाइ होदों होननानै हेन्डलेड प्राइभेट मार्ग्रेटआ फोसावदों। दलगावआव सासे नंखाय ADC ओंखारदों। दरं जिल्लानि सिङाव थानाय दलगावआव सासे समायना आइजोआ गावखौनो ADC होनना मुजिबुर रेहमान मुंनि सासे सुबुंनि नखराव हानि जेंनाखौ सुस्रांना होनो हाबदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनाबिलिनि समाव नंखाय ADC लबिका दासआ गंसे स्कर्पिय' गारि लानानै दलगावनि मुजिबुर रेहमाननि न'आव हानि जेंना सुस्रांना होनो होनना हाबहैयो। बेयावनो बियो गावखौनो ADC होननानै सिनायथि होयो। नाथाय ओनसोलनि खायसे सुबुंफोरा बिथांखौ सन्देह खालामनानै दैफां पुलिस बिफाननो खौरां हरनायाव दैफां पुलिस बिफाना नंखाय ADC लबिका दासखौ सुबुंफोरखौ थगायनानै रां जाख्ल'नायनि थाखाय हमनानै लाना थाङो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।